गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनै 27 फेब्रुवारि 2023 बिएन बड' निउसाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफैनानै बिटिआरआव फोरोंगिरि थिसनथाइ होनाया बिटिआर सरकारनि आखायाव आरो बिटिआर सरकारा टेट खुंनो गोसोब्लानो आसाम सरकारखौ खावलायनो हागोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। लोगोसे गिबि मन्थ्रिया बुंबावोदि बिटिआर सरकारा 3rd ग्रेड, 4th ग्रेड आरो 2nd ग्रेडनि साख्रिखौबो थिसननो हागोन होननानै बुङो। बेराफारसेथिं गिबि मन्थ्रि बिथाङा बेबायदि बुंदोंब्लाबो बिटिआर सरकारखौ दासिम खामानि मावनायखौ नुनो मोननाय जायाखै होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबावो। अदालगुरि जिल्लानि रौता दैफाङाव इनकाउन्टार जानाय गोथै सह'खौ खिनाराम बर'निना डिम्बेश्वर मोसाहारिनि फोरमान खालामनो बुरखांफिननो लाहार फाहार खालामगासिनो दङ। मख'नो गोनांदि थांनाय साननैसो सिगां अदालगुरि जिल्लानि दैफां नलबारियाव मस्ट वान्टेड खिनाराम बर'खौ पुलिसआ इनकाउन्टार खालामदों होनना खौरां ओंखारदोंमोन आरो खिनाराम बर'नि नखर फोलेरा गोथै सह'खौ लांनानै फबनायबो जादोंमोन। नाथाय बे जाथाया गोदान महर लायो। पुलिसनि इनकाउन्टाराव जिउ गोमानाया खिनाराम बर' नङा, बाक्सा जिल्लानि डिम्बेश्वर मोसाहारिसो होनना डिम्बेश्वर मोसाहारिनि बिसिया गोथै देहानि फट'खौ देखायनानै फोरमानबो होयो। मख'नो गोनांदि दिनै गोथै सह'आ खिनाराम बर'निना डिम्बेश्वर मोसाहारिनि फोरमान खालामनो गोथै सह'खौ बुरखांफिननो थांनायाव डिम्बेश्वर मोसाहारिनि बिसिया थार बिजिरनाय नागिरनानै फिसायनि फबनाय जायगायाव थांनानै गाबहैनायखौ नुनो मोननाय जादों। अदालगुरि जिल्लानि दैफां नलबारियाव जानाय इनकाउन्टारनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खेंफोरथि। अदालगुरियाव सासे दाय गैयैखौ पुलिसआ इनकाउन्टार खालामनायनि सायाव नोंथाङा मा बुंगोन होनना खौरांगिरिफोरनि सोंथियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङोदि सुबुङा दाय गैयै नङामोन। पुलिसआ इनकाउन्टार खालामनायाव पुलिसआबो जखम जादों। बेखौ नंखाय होननानै आं मिथिया। जुदि सोरबाया नंखाय होनना सानोब्ला आं इनकाउरि खालामनो होनो हायो। आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय आं मिथिनाय बादिब्ला आं गावनो खौरां लादों। पुलिसआ गावनो जखम जादों आरो थैनाय सुबुंनि सायाव गासै आसामावनो केस रेजिस्टार दङ। बेखौ दाय गैयै होनना नोंथाङा माबोरै बुंनो हागोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। सासे आर्मि जवाना गोमानानै दङ। तिनसुकिया पिल्लबारिनि थागिबि बिटुभान मेस मुंनि सासे आर्मि जवाना दिल्लीयाव गोमानानै दङ। खौरां मोननाय बादिब्ला बिटुभान मेसआ जम्मु काश्मीराव पस्टिं जानायखाय थांगासिनो दंमोन। बेबादिनो डिब्रुगड़ उरां गाथोननिफ्राय दिल्ली फारसे रावना होनायाव बिटुभान मेसआ बिमा आरो गावनि बिसिजों भिडिअ कल रायलायदोंमोन। नाथाय दिल्ली सौहैना जम्मु काश्मीर फारसे रावना होनायनिफ्राय बिटुभान मेसनि जेबो जगाजग आरो खौरां मोननाय जायाखै। थांनाय 22 फेब्रुवारिनिफ्रायनो जेबो खौरां गैया होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।